खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 23 आसिन 1433 मायथाइ एबा 10 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा गावसोरनि गोसो होनायखौ लाखिनांगौ। जुदि नोंथाङा मोनसे सोलायनाय एबा मोनसे गोदान मावथांखिनि बादै सानगासिनो दं, अब्ला दानो गोनांथार थिरांथा लानायनि थि सम। वृषभ राशि। वृषभ राशिनि थागिबिफोरा दिनै गावखौ जोथोन लानायाव गोसो होनांगौ। नोंथांनि फोथायनाय आरो दैदेननायनि रोंग'थिया गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैगोन। रांजों सोमोन्दो थानाय थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। देहायारि आरो गोसोआरि सावस्रिखौ साबसिन खालामनो नाजा। नखराव गोरोबलायैनि जाथावना दं। मिथुन राशि। दिनै जायफोरा सोमोन्दोआव दं, बिसोरो दिनै गावनि मोनदांथिफोर आरो साननायफोरखौ गावनि जिउ लोगोरिजों फोरमायो। बांद्राय नारसिनथाय लानायनिफ्राय गोजानाव था। दिनैनि साना मोनसे खाफालगोनां सान। गावखौनो फोथाय। कर्क राशि। दिनै गावसोरनि राङारि सिमाफोरखौ लाखिनायाव गोसो होनांगौ। जिउ राहानि बेलायाव दिनै सांग्राङै सानथांखि बानाय। नोंथाङा नोंथांनि रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव जाफुंसारनायखौ नुनो मोनगोन। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो बावसोमनाया गोबां फिथाय होगोन। दिनै रां आर्जिनो गोबां खाबुफोर दं। दिनै नोंथाङा रमान्सजों बुंफबगोन। कन्या राशि। दिनै बिसोरनि गोसोआरि आरो देहायारि सावस्रिखौ गोनांथि होनो सम ला। गोदान खाबुफोराव नोंथांनि गोसो हो, जाय नोंथांनि जिउ राहाखौ उननि थाखोसिम लांनो हागौ। दिनै नोंथाङा रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव जाफुंसारनाय नुनो मोनगोन। तुला राशि। दिनै नोंनि थाखाय रांनि लेनदेननिफ्राय गोजानाव थानाया साबसिन जागोन। सोलिबाय थानाय सोमोन्दोफोरा दिनै नोंथांनि बुजिनायनिफ्राय गोबां मुलाम्फा जानो हागौ। सावस्रिनि फारसे गोसो होनांगौनि गोनांथि दं। मोजां मोनलायनायनि बेलायाव माखासे जिरादफोरखौ नेवसिनाया सोमोन्दोआव गोरोबलायैखौ होबथानो हागौ। वृश्चिक राशि। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरनि थाखाय रमान्सखौ फिन जागायफिननो थाखाय बेयो बयनिख्रुइ साबसिन सम। नोंथांनि मावनायफोर आरो थिरांथाफोरखौ लामा दिन्थिनो थाखाय गावखौनो फोथाय। धनु राशि। दिनै धनु राशिनि थागिबिफोरखौ गावसोरनि फारसे सैथो थानो बोसोन होनाय जायो। मोनसे गोदान मावथांखि एबा बिबानआ नोंथांनि सिगाङाव फैनो हागौ। जेब्लाबो गावनि सावस्रिखौ सिगाङाव दोननो गोसोआव लाखि। गुबुन गासैबो गावनो जोथोन लागोन। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय थुलुंगानायजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि मोनदांथिफोरखौ उदाङै फोरमाय। दिनै नोंथाङा रांनि बेलायाव खाफालगोनां जानो थांगासिनो दं। कुम्भ राशि। रांखान्थियारि थासारियाव माखासे जौगानाय गाहाय जानो हागौ। मोनसे सावस्रिनां आदार जा। बेयो नोंथांनि लामायाव फैनाय खाबुफोरखौ मुलाम्फा लानायनि सान। सांग्रां जानानै बिथांखि लानाया नोंनि राङारि दिदोमथिखौ बांहोनायाव मदद होनो हागौ। मीन राशि। दिनै मीन राशिनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। दिनैनि साना नोंथांनि जिउ राहाखौ आवगायलांनो थाखाय मोनसे मोजां सान जागोन।